गोजोन फुंबिलि एसबी बड निउज चेनेलखौ अनसायग्रा गासैबो रायजो राजा नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय आं सिबि रानी ब्रह्म नोंथांमोना सानसेयारि खौरां नायनो मोजां मोनोबा बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना सानफ्रामबो सानसेयारि खौरांखौ मोननो हागोन थुदो बिदिबा दिनैनि सानसेयारि खौरांखौ जागायजेननोसै नंखाय डक्टरनि आखायाव थैनो गोनां जादों सासे आइजोआ नंखाय डक्टरा गावनि न'आवनो ब्लेडजों अपारेशन खालामदोंमोन सासे आइजोखौ जायनि जाहोनाव आइजोआ जिउ खोमानो गोनां जादों भेरगावनि दिमाकुसिनि बामोनजुलियाव जादों बे गिख्रंथाव जाथाया नंखाय डक्टरनि आखायाव बामोनजुलिनि पिन्टु गौरनि बिमाया जिउ खोमानो गोनां जादों फोरमायथिनाय बायदिब्ला आथिंखौ अपारेशन खालामजादोंमोन पिन्टु गौरनि बिमाया नंखाय डक्टरा मोखाङाव फार्मासि बेखेवनानै फार्मासिनि उनाव गावनि न'आवनो आइजोखौ अपारेशन खालामदोंमोन नाथाय ब्लेडजों अपारेशन खालामनायनि जाहोनाव सेप्टिक जादों आरो उनाव इनफेक्शना सानब्रै सानबानि उनावनो गोबां जानानै गोब्राब थासारियाव गोग्लैदों आइजोआ उनाव बिथांखौ गुबुन देहा फाहामसालियाव लांनायाव बिथाङा जोबथा हां लानो गोनां जादों जाथाय जानायनि उनावनो आइजोनि नखरनिफ्रा दिमाकुसि पुलिस थानायाव एफआइआर होदोंमोन बेनि उनावनो दिमाकुसि पुलिसा फैनानै लाइसेन्स गैयै नंखाय डक्टरखौ एरेस्ट खालामफैदों रायजोआव बेन खालामनाय जाबाय गासैबो रोखोमनि आयेन बेरेखा लटारि खेला नंगौ गासैबो रोखोमनि अफलाइन आरो अनलाइन लटारि खेलाखौ बेन खालामनो थाखाय बिथोन होबाय बिजिरसालिया बिजिरसालिनिफ्राय फोरमायथिदों दि लटारिस रेगुलेशन एक्ट 1998 आरो लटारिस रेगुलेशन रुल 2010 नि सिङाव माखासे टार्म्स एन्ड कन्डिशननि सिङाव बिथा खालामनानै रायजो सोरखाराल' लटारि खेलाखौ खुंनो गनायथि दं नाथाय लटारि खेला होनो थाखाय माखासे सुबुंफोरा डिसिफोरनिफ्राय गनायथि लाबोदों आरो डिसिफ्राबो माखासे जिल्लायाव गनायथि होबोदों जाय आयेन बेरेखा बेनिखायनो रायजोआव जानाय जायखिजाया अफलाइन आरो अनलाइन लटारि खेलाखौ बन्द खालामनो थाखाय सासे सुबुङा बिजिरसालियाव पेटिशन फाइल खालामदोंमोन आरो जायनाखि दा फुजानि समफोरा फैगासिनो दं बेनिखायनो फुजा मेला खुंनायनि मुङाव जाहाथे लटारि खेला होनानै रायजो राजाफोरनिफ्राय रां लुथिया बेनिखायनो लटारि खेलाखौ जाहाथे गोख्रै बन्द खालामनो राहा लायो बेनि थाखाय खावलायदोंमोन बे लेखायै बिजिरसालिनिफ्रायबो रायजोआव जानाय जायखिजाया आयेन बेरेखा अफलाइन अनलाइन लटारि खेलाखौ बेन खालामनो थाखाय फोसावबाय अदेबानि बन्द खालामनाय जाबाय जायगा जायगा जाबाय थानाय लटारि खेलाफोरखौ बन्द खालामनो थाखाय रायजो सरकारा जाहाथे 1 सप्तानि गेजेरावनो डिसि आरो एसपिफोरखौ बिथोन होयो बेनि थाखाय रायजो सरकारखौ बुंथियो लोगोसे 6 सप्तानि गेजेराव जाहाथे रायजो सरकारा कर्टआव एफिडेविट होयो बेनि थाखायबो बुंथियो बिजिरसालिनिफ्राय पुलिस थानायाव हाबनानै पुलिसखौ गाग्लोबनाय जाथाय जानायनि उनाव देहा फाहामसालियाव हाबनानै डक्टरखौनो गुलि गावनाय जाथाय जादों सानसे सिगांसो आसामाव जादोंमोन मोनसे जाथाय जेराव पुलिस थानायाव हाबनानै पुलिसखौ गाग्लोबनानै जोबथे जानाय दायनिगिरिनि नखरनि सोद्रोमाफ्रा खावनानै लाबोदोंमोन बेनि उनाव दा देहा फाहामसालियाव हाबनानै डक्टरनि सायावनो गुलि गावनाय जाथाय जादों साखोला दिल्लीनि कालिन्दी कुन्जआव जादों बे जाथाया निमा हस्पिटालनि सासे डक्टरखौ गुलि गावनाय जाथाय जादों डक्टरनि मुङा जावेद आख्तार फोरमायथिनाय बायदिब्ला 16 निफ्राय 17 बोसोर बैसोनि सानै लाइमोना जाथाय जानायनि सानसे सिगांबो आथिङाव जोखोम जानाय हालोदाव देहा फाहामसालियाव फैदोंमोन आरो ड्रेसिं खालामजादोंमोन बेनि उनाव अखानायै आरोबाव सानै लाइमोना फैबावदों आरो ड्रेसिं खालामजादों ड्रेसिं खालामजाखांनायनि उनाव डक्टरनिफ्राय प्रेसक्रिप्शन नांगौ होननानै डक्टरनि केबिनाव थांदोंमोन बेनि उनावनो डक्टरनि खर'आव थोंजोङै गुलिखौ गावदों जाथाय खालामनाय लोगो लोगोनो दायनिगिरिफ्रा खारखुमालांदों ओजोंहाय गुलिनि सोदोब खोनानानै हस्पिटालनि स्टाफफोरा फैनानै नायफैनायाव डक्टरखौ थैनाय थासारियाव बोखांनो मोनफैदों नाथाय मा जाहोननि थाखाय डक्टरखौ बेबायदि थोंजोङै गुलि गावनाय बेनि सोमोन्दै दासिमबो रोखायै मिथिनो मोननाय जायाखै नायबिजिरनाय हाबाखौ दिल्ली पुलिसा मावगासिनो दङ 2026 मायथाइयाव जानो गोनां विधानसभा बिसायख'थियाव स्मार्ट मिटारा बीजेपी सरकार अदेबानि डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि सायाव खैफोद लाबोगोन नामा जोंनि रायजो राजाफ्रा स्मार्ट मिटारखौ लानानै बेसेबां सांग्रां स्मार्ट मिटारखौ लानानै आसामनि फ्राय गासैबो जिल्लायावनो अर जोंब्लावदों रायजो राजानि गेजेराव स्मार्ट मिटार लागायनायनि उनाव गोबां मोब्लिब बिल बांनायखौ लानानै गुबुन गुबुन आफादफोरजों लोगोसे रायजो राजाफोरा सानफ्रोमबो खुद्रिदों स्मार्ट मिटारखौ बोखारनांगौनि थाखाय सोरखारनिसिम दाबि दैखांदों मैयानि सानावबो लखिमपुर आरो बङाइगावआव गोख्रोङै धरना होनाय हाबाफारि लादों लखिमपुराव आसाम जातीयबाद युवा परिषदनि बानजायनायाव धरना होनाय हाबाफारि लादों जेराव बिथांमोना बुंथिदों दि सरकारा गुबुन गुबुन बिथांखिफोर लाबोनानै आरो हारिनि धोरोमनि राजखान्थि खालामनानै गुबै जेंनाफोर जेरै स्मार्ट मिटारनि गेजेरजों दाखायथि खालामनाय गुबुन गुबुन मुवा बेसादनि गेजेरजों रायजो राजाफोरखौ लुथिनाय बायदि जेंनाफोरनिफ्राय रायजो राजाफोरखौ आनज्राय होनो नागिरदों होननानै बुंथिदों नाथाय रायजो राजाफ्रा सांग्रां
फैगौ 2026 मायथाइयाव रायजो राजाफ्रा मुवा बेसाद बेसेन बांनायनि सायाव भट होगोन, स्मार्ट मिटारनि हेंथा भट होगोन आरो आदानिनि जानानै रायजो राजानिफ्राय सरकारा जे रां लुथिदों बेनि हेंथा भट होगोन होननानै बुंथियो। जायनाखि रायजो राजाफ्रा मोनायाव लाइट आरो गुदुं दुंखावनाय समाव फेन नङाब्ला थानो हाया, बेनिखायनो मोनजाया मोनलोङाब्लाबो मोब्लिब बिलखौ रायजो राजाफ्रा होखागोन साननानै सरकारा स्मार्ट मिटार लागायनानै रायजो राजाफोरनिफ्राय लुथिदों होननानै आसाम सरकार आरो मोब्लिब बिफाननि मन्थ्रिनि हेंथा गोख्रोङै खुद्रिनायखौ दिन्थिफुङो बिथांमोना। ओजोंहाय बङाइगावआवबो आख्रासुनि बानजायनायाव रोजा रोजा आइजोफोरखौ लोगोआव लाफानानै धर्ना होदों। गय फाथैजों मान बावनानै स्मार्ट मिटारखौ एपिडिसिएलनि मोखाङाव गथायफैबाय रायजो राजाफ्रा। बङाइगावनिफ्राय स्मार्ट मिटारखौ बोखारनानै लांफिननो थाखाय प्रशासन आरो मोब्लिब बिफानखौ बुंथिनाय जाखादोंमोन आरो सम होखानाय जादोंमोन, नाथाय बिथांमोनहा स्मार्ट मिटारखौ बोखारफैयाखै। बेनिखायनो रायजो राजाफ्रानो गाव गाबागावनि न'निफ्राय बोखारनानै गय फाथैखौ सरायाव दोननानै मान सन्मान होनायनि गेजेरजों स्मार्ट मिटारखौ गथाय फैफिनबाय होननानै फोरमायथिदों। लोगोसे रायजो राजाफ्रा फोरमायथिबावदों दि 100 रांनि जायगायाव दा स्मार्ट मिटारनि गेजेरजों 1000 मोब्लिब बिल फैदों, नाथाय बे गोबां बिलखौ रायजो राजाफ्रा होनो हानाय नङा होननानै बुंथिदों। बेनिखायनो सरकारा जाहाथे स्मार्ट मिटारखौ लांफिनो बेनि थाखाय सरकारनिसिम दाबि दैखांदों रायजो राजाफ्रा। भेरगावनि खाग्राबारिया UPPL दोलोनि गेदेर जयनिं हाबाफारि, जायनाखि BTC बिसायख'थिया खाथिनिफ्राय खाथियाव सफैबाय, गेजेराव आरोबाव माखासे दानल' दंसै। बेनिखायनो मोनफ्रोमबो राजखान्थि दोलोआनो थागथियारि जादों। UPPL दोलोआबो बिसायख'थिखौ नोजोर होनानै थागथियारि जानायखौ नुनो मोननाय जादों। गुबुन गुबुन जायगायाव दासान्दि UPPL दोला जयनिं हाबाफारि खुंगासिनो दं। थिग बेबायदिनो भेरगावनि खाग्राबारियावबो UPPL दोला जयनिं हाबाफारि खुंदों। UPPLनि बे जयनिं हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लादों मिरु UPPLनि फसंथानारि नेहाथारि माधब चन्द्र छेत्री। बिथांजों लोगोसे दावबायसा बर' आरो UPPL दोलोनि गोबां दैदेनगिरिफ्रानो बेयाव बाहागो लादों। दावबायसा बर' बिथाङा बेयाव बाहागो लानानै फोरमायथिदों दि गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनिफ्राय फ्राय 300नि गोबां सोद्रोमाफ्रा UPPL दोलोआव हाबफैदों। बिटिआर गोजोन गोरोबथानि दफाफोरा मोनफानि उनाव मोनफा मावजागासिनो दं होननानै फोरमायथिदों बिथाङा। लोगोसे प्रमद बर' बिथाङा जौगानायनि खामानि मावदों। गासैबो हारि माहारि जेरै राभा, गरखा, सरनिया, कच राजबंसि, बेंगलि, माइनरिटि गासैबो हारि माहारिनि थाखाय जौगानायनि खामानिखौ मावदों होननानै फोरमायथिदों। बेनि अनगायैबो जानुवारि दानावनो मोनफा मोनफा हारिनि जेंनाफोरखौ लानानै नोजोर बिजाब अदेबानि भिजन डकुमेन्ट बानायगोन होननानैबो फोरमायथिदों दावबायसा बर' बिथाङा। मानसि गोमानायनि खौरां, सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय सोरांजुलि गामिनि धोरोमसुला बसुमतारिया थांनाय 20 आगस्टनिफ्रायनो गोमानानै दङ। 20 बोसोर बैसोनि धोरोमसुला बसुमतारिया चक्र बसुमतारि आरो साबित्री बसुमतारिनि फिसाज्ला। थांनाय 20 आगस्टनिफ्रायनो बिथाङा गोमानानै दङ होननानै फोरमायथिदों न'खरनिफ्राय। गोबां नागिरनायनि उनावबो बिथांखौ दासिमबो मोननो हायाखै। बेनिखायनो सोरबाफोर बहाबाफोर नुसनबायोब्ला जाहाथे न'खरनि सोद्रोमाफोरनो खौरां हरो बेनि थाखाय खावलायहरदों। खौरां हरनो थाखाय जानबुं नाम्बारा 9678509566। चिरां जिल्लायाव फिन हमनो हादों जुनारनि अंगफोर। बिजनी फानबारि पुलिसनि हान्जाया मोनसे स्रोत सुलिनि सायाव बिथा खालामनानै बल्लिमारि गामियाव सिग्रोमदोंमोन। बेयावनो मैनि गंजों लोगोसे अमा हाथाय आरो माखासे मुवा बेसादफोरखौ हमनो हादों। आरो बे दायाव 34 बोसोर बैसोनि ताइजुद्दिन शेखखौबो हमनो हादों फानबारि पुलिसा। नोंथाङा गारि भारा होयो नामा? बा नोंथाङा नोंथांनि गारिखौ सोरबा सिनाय मोनै सुबुंनि आखायाव होयो नामा? जुदि होयो अब्ला सांग्रां जा। मानोना माखासे दुथां सुबुंफोरा गुबुन गुबुन रोखोमनि लामा बाहायगासिनो दं गारिफोरखौ खावनो थाखाय। उदालगुरि आरो चारिदुवाराव फिन हमनो हादों गंजिनै गारिजों लोगोसे 7 दुथां सिखावफोरखौ। दुथां सिखावफोरा टेस्ट ड्राइभ खालामनो थाखाय अदेबानि गारिखौ सालायनायनो होनानै आरो माखासे गारिफोरखौ भारायाव लांखारोमोन। बेनि उनाव बिगोमानो होफैफिना लासे गुबुन गुबुन रायजोफोराव फानहैयोमोन। गुबुन गुबुन रायजोफोर जेरै अरुणाचल प्रदेश, डिमापुर, मिज'राम, कहिमा बेबायदिनो माखासे रायजोफ्राव फानहैयोमोन। बेफोरबायदि जाथाय जानायनि उनाव गोमाजानाय न'खरनिफ्रा पुलिस थानायाव एफआइआर होनायनि उनाव पुलिसा संदाननानै उदालगुरि आरो चारिदुवारनिफ्राय गंजिनै गारिखौ हमनो हादों। लोगोसे 7 दुथांफोरखौ हमनो हादों। हमजानाय 7 दुथांफोरा जाहैबाय आदित्य महन्त, आब्दुल जुबेर,
सुशांत सेन्डिक अनुज कुमार आरो मुबारक हुसैन दुथांफोरा गुबुन गुबुन रायजोआव बेबायदिनो गारिखौ फानहैयोमोन गं 12 गारिखौ हमनो हानायनि अनगायैबो गं 7 गारिखौ गुबुन गुबुन रायजोआव संनो हाबावदों होननानै मिथिनो मोन्दों आरो बेफोर गारिफोरखौबो लाबोनाय जागोन होननानै फोरमायथिदों आसाम पुलिसनिफ्राय बेनिखायनो नोंथाङा जुदि गारि भारा हगारोब्ला नोंथाङाबो बेनि सायाव सांग्रां जा मानोना बेनि सिगांबो बेबायदि एखे केसावनो माखासे दुथांफोरखौ हमनो हादोंमोन आरो गुबुन गुबुन रायजोनिफ्राय गोबां गारिफोरखौ हमनो हादोंमोन लन मेला आरो एक्सचेन्ज मेला गोजोन्थों खौरां काजलगावनि MMH अट' हन्डा श'रुमा नोंथांमोननि थाखाय लन मेला आरो एक्सचेन्ज मेला खुंनो आखायाव लादों विश्वकर्मा फुजाजों लोब्बा लाखिनानै फोसावदों गोबां अफारफोर जेरै मिक्सार ग्राइन्डार LED टिभि 5 लिटार थाव आयरन साइकेल इलेक्ट्रिक केटलि ब्लेंकेट डिनार सेट इलेक्ट्रिक रड आरो रूम हिटार बेफोरनि मादाव जायखिजाया मोनसे जोथोबखौ नोंथांमोनहा मोनथारनो हागोन बेनि अनगायैबो बेसेन नाङालासे गंनै हेलमेट मोननो हागोन 1000 रां केशबेक मोननो हागोन आरो गोजाम गारिखौ सोलायनानै गोदान मटरसाइकेल बा स्कुटि लानो हानायनिबो खाबु दं बेनिख्रुइबो साबसिन खाबु दङ जुदि SP 160cc आरो हार्नेट बाइकखौ बायोब्ला 3000 रांसिम केशबेक मोननो हागोन लोगोसेनो काजलगावनि MMH अट' हन्डा श'रुमाव खम रां होग्रोनानैनो आरो खम सुतनि हारजोंनो गोदान मटरसाइकेल बा स्कुटिखौ नोंथांमोनहा मोननो हागोन आरो गोरलैयै फाइनान्सआव मटरसाइकेल बा स्कुटिखौ बायनो हानायनिबो खाबु दं बेफोर अफारा 30 नभेम्बरसिम थागोन माबाफोर मिथिबावनो लुबैयोब्ला 8720957824 नङाब्ला 6026428346 बे नाम्बाराव खौरां लानो हागोन गोजोन्थों खौरांखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोन्थों नोंथाङा दासिमबो SD बड' निउस चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा गोख्रैनो साबस्क्राइबखौ खालामनानै लादो आरो बेल आइकनखौबो क्लिक खालामदो जाहाथे खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव गिबिसिन आंनि खौराङा सौहैयो गोजोन्थों